ग्रुपफोरखौ जयै जोंनि गोसोखौ गुवार खालामनानै जोङो बेवहाय सुक्ति खालामनो थांगासिनो दङ। बेयो जाबाय गुबै खोथाया जाहैबाय जे जोंनि गेजेराव सान्ति गायसननाय। मुलुगनि मानसिफ्रा जोंखौ बायदिसिना मुं होनानै गाज्रि जि खोथाफोर बुङोमोन बियो दिनैनिफ्राय जोबसिगोन। गाबोननिफ्राय जोङो मोनसे गोदान बर' समाज जोङो दानो थांगासिनो दङ। दा बिनि थाखायनो बे सुक्तिया जोंनि थाखाय जोबोद गोनां मोनसे सुक्ति। बिनि उनाव जोंनि हेंथा हेंसिफ्रा जोबनांगौ आरो जोङो मोनसे गोजोन थासारि लाबोनांगौ। दा दिनै जुदि बुङोब्ला जे जोंनि दावहाया दाबो जोबाखै। मैयायो 26 जानुवारि खुंनायाव बिटिसिनि सिफआ बुंदों जे एबसुआ सारेन्डार खालामबाय। एबसुआ कुनुदिन सारेन्डार खालामा। आरो दिनै बे राजघाटआव गसंनानै आं बुंदों आलादा रायजोखौ जेब्लासिम मोना जोङो कुनुदिन जनानै थानाय नङा। नाथाय नैबे सुक्तिया बर'नि बिदा फंबायफोरखौ न'आव लांफिननो थाखाय, बड'नि बिदा फंबाय जाय बिमाया मोदै हुगारनानै दङमोन, जाय बिब'आ जायनि बिसिया दिनै नेनानै दङमोन, बिसोरखौ न'आव लाबोनायनि थाखाय नैबे सुक्ति। दा नंखायनो बे हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनाय खोथाखौ आं कन्डेम खालामो। आरो दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव एबसुनि दिनै आफादगिरि, गाबोन आं आफादगिरि थागोन ना थाया मिथिया, नाथाय आलादा रायजोआ जेब्लासिम मोना जोंनि सोमावसारनाया थांबाय थागोन। दिनै गोबां गोनो गोथो जादों जे जोंनि सिमाया बारायगोन ना बाराया। बे सुक्तियाव सिमा बारायनायनि खोथाया रोखा रोखा लिरनाय दङ। गामि हाबनायनि खोथाया रोखा रोखा लिरनाय दङ। गामि दाननायनि खोथायाबो रोखा लिरनाय दङ। दा दिनै सोरबा बिदा फंबायफोरखौ सोरबा थुनज्लायनानै बुंनो हानाय जे दिनै उमुगा हाबनाय नङा, उमुगा हाबनाय नङा। जोङो सोरबा बुंदों जे भरालि दैसिमबाबो सोनांगौमोन। भरालि दैसिम सोनाया बारा गिदिर खोथा नङामोन। नाथाय गहपुरखौ गारनानै थांनो नागिराखै, जेरावनोखि 500 सुबुङा इनाय अनागारै दानस' जादों। दा बिनिखायनो जोङो दिनै हरनि 2टासिम जुजिदों, फुंनि 4टानिफ्राय दासिम जुजिगासिनो दङ। आरो आंनि मबाइलाव दाबो अफिसारफोरजों जों दान्थे बिदान्थे खालामगासिनो दङ। दा नंखायनो जोंनि दावहाया कुनुदिन जोबनाय नङा। दुखुनांथावा बेसो जाहैबाय जोंनिनो राजखान्थि नेताफ्रा बे सुक्तिया दा जाथों जोंनि गेजेराव एनडिबिनि गेजेराव गावस्रा गावस्रि खालामना दोननाय बायदिसिना थासारिफोरखौ दाबो नैबे समसिमबो जुजिगासिनो दङ। आरो दुखुनांथावा बे सोरबाया दिनै आफादगिरि हिसाबै आंखौ प्रमद बर'खौ गाज्रि मोनो, गोबां खोथा बुंदों। फैसा जानानै सरकारजों बायजाबाय, फानजाबाय, गाबोन समफोर फेसबुकाव ओंखारगोन। आं नोंथांमोननि सिगाङाव बुंदों जे बर' हारिखौ लानानै सोरनोबा फाननो बायनो हानायनि खुनु आंहा सक्ति गैया। बर' हारिनि थाखाय जिउ होनो हायो, नाथाय बर' हारिखौ फोथाय खेबस' जों खालामनो मालाबाबो हाया। दा नंखायनो मानगोनां रायजोफोर, दिनैनि समा रंजानायनि सम। आरो दिनै माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि बे फबनाय जायगायाव जों फैदों। आरो बेवहाय जोङो समायखिरा लाफिनगोन जे दिनै जि सुक्ति खालामनानै गाबोन समफोरनिफ्राय गोजोन थासारिखौ लाबोनानै जे इयुनाव जुजिलांनायनि थाखाय जों बयबो जानजि खाफ्रागोन। जोंनि आल्टिमेट डेस्टिनेसनखौ जोङो इमसनजों, जोंनि आल्टिमेट डेस्टिनेसनखौ जोङो रमान्सजों जों लाङा, जोङो गियान बुद्धि साननाय हनायजों जों आल्टिमेट डेस्टिनेसनसिम जोङो थांगोन। दा नंखायनो खुनु गोनो गोथो जानो गोनां गैया। बे सुक्तिनि गेजेरजों जोङो सेन्ट्रेल इउनिभारसिटि मोननो थांगासिनो दङ, स्पर्ट्स इउनिभारसिटि मोननो थांगासिनो दङ, जोङो मेडिकेल कलेज मोननो थांगासिनो दङ, नेरिम्स मोननो थांगासिनो दङ, जोङो नर्थ इस्ट रिजनेल इन्स्टिटिउट अफ मेडिकेल कलेज, आरो गोबां जिनिस दङ। दिनै बिथांमोना बुंना लादो जों बेखौ सोबाय, जों बेखौ सोबाय। आर'नाइ ट्रेन खुनु गोसोखाङाखैमोन, जों गोसोखांब्रबनानै दिनै आसामनिफ्राय साउथ इण्डियासिम आर'नाइ ट्रेन खारगासिनो दङ। गतिके सा साज्रां सानब्रबनानै बुंनाय खोथा नङा, बे गोरबोनिफ्राय फैनांगोन। ओंखायनो जोङो दारि खमानिफ्राय लानानै जुजिगासिनो दङ। कार्बि आंलंआ दिनै 15 बोसोर इमप्लिमेन्ट जायाखै। मैया हरावबो दासिमबो जोङो नांलायबावदों जे कार्बि आंलंआ नेक्स्ट पार्लियामेन्टआव फैगोन ना फैया। आङो मैया बुंदों आसामनि सासे मन्थ्रिखौ, जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै। उनाव बिथांमोना दिनै गासैबो खोथाखौ स्पष्ट हरदों, इमसनेल जानाङा। मैया CMजोंबो रायलायदों 4टा बाजायाव। बिथांमोना बुंदों दा सुक्ति जागोन, मोनाबिलियाव लोगो मोनलायगोन, रायलायगोन। गतिके जोंनि दावहाया सानसेनि थाखायबो जोबनाय नङा। नाथाय बयबो मिथिखानानै लादो जे बिनि उनाव थांनानै जे जोंहा गोबां खामानि दङ रायजोफोर। दिनै जिखिनि सरकार जोंहा सोलिगासिनो दं, नोंथांमोना बयबो मिथिगौ बोरै जादों बोरै जायाखै। ओंखायनो बिनि उनाव जोंहा इमसनजों नङा, जों खौसेयैसो आवगायलांनांगोन। आं बेखिनिखौनो बुंबाय। जै बर' हारिनि, जै बर' हारिनि, जै बर' हारिनि, जै। गोबिन्द सार होनदो। रायलायगासिनो दङ। नुजाथिफैनाय बर'नि क्रान्तिकारि मावथि लोगो नोंथांमोन आरो रायजो राजाफोर, दिनै बर' हारिनि मोनसे गोजोनथाव
जारिमिनारि खोथा मानोना जों थांनाय गोबां बोसोर जातिनि हाफोरनि मोन्थाय राजखान्थियारि मोन्थाय गावनि राव हारिमुखौ फोथांना लाखिनानै मोनसे डिस्टिंक्ट आइडेन्टिटि मोननो थाखाय जों सोमावसारदोंमोन बे सोमावसारनाया दिनैनिफ्राय जोबथ'सिगोन आं जोबथ'सिगोन होनदों जिहेतु दिनै जे सुक्ति खालामनो ओंखारदों बेयो जिहेतु जों लुबैनाय माखौ मोनजोबनो हायाखै आरो बेखौ मोनजोबनो थाखाय जों नांफिननांगोन बेनिखायनो जोंनि आथिखालनि जे सोमावसारनाय बेयो दसेनि थाखाय साननै सानथामनि थाखाय जोबथ'सिगोन बेनिखायनो जोंहा दिनै सुक्तिनि गेजेरजों जिफोर मोन्थाय मोनगोन बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि बाथ्रा दं दा सुक्ति खालामनाय गोरलै बे सुक्ति खालामनाय जिखिनि मोन्थाय मोनदों बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायासो गोब्राब बाथ्रा दा बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जों गासैबो बर' रायजो राजा बर'नि गोरों गोरा बर'नि मेलेमजिबिफोर बर'नि गासै गौथुमफोर ज' जानानै बेखौ मावफुंनो नाजानांगोन आरो दिनै सिमाखौ लानानै जोंनि एरिया गोलैला जोंनि गामिफ्रा हाबलिया होननानै गोबां हाल्ला जादों जों बिथांमोनखौ स्पेसियेलि आनडिभाइडेड जितु सनितपुर बेखिनि एरियानि रायजोफोरखौ बिथां खावलायनो सानदों जे जों सरकारजों दासिमबो सावरायबाय थादों सरकार बेखौ आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे एसुरेन्स होदों जे गहपुरहालागै बे जानाय खातां दिनै जों एग्रिमेन्टआव गहपुरहालागै जागोन होननानै स्पष्ट लिरनाय गैयाबाबो मोनसे कमिसन दागोन आरो बे कमिसना बे जों जिखिनि डिमान्ड खालामनाय बे एरियाखौ भिजिट खालामगोन आरो बे भिजिट खालामनाय समाव जोंनि जिखिनि ओनसोलखौ जों दासिम क्लेम खालामदों जोंनि रायजोआव हाबनांगौ होननानै बैखिनि ओनसोलनि रायजो राजाफोरा मेम'रेन्डाम होनांगोन दाबि दैखांनांगोन जिहेतु भिजिटिं खालामनो थांनाय जि कमिसन बिथांमोननि सिगाङाव आरो जोंनि मेम'रेन्डाम ओरैबायदि माबायाव दा जिथु एग्रिमेन्ट बेयाव स्पष्ट लिरनाय दंखायो जे बै कमिसना मुभमेन्टखौ बा अरिजिनेलि जिखिनि ओनसोलखौ क्लेम खालामदों बेखिनिखौ भिजिट खालामनानै मोनसे रिपर्ट दाखालिखांगोन आरो बेखौ उइदिन 6 मान्थ आरो बे कमिसनाव दिनै एनडिपि एबसुनिफ्राय सोद्रोमा थागोन असम सरकारनिफ्राय थागोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय थागोन आरो बेवहाय बेनिखायनो जोंनि जिहेतु मुभमेन्ट ग्रुपनिफ्राय मेम्बार हिसाबै थागोन एरिया हाबनांगौ बे एरियाफोरखौ जों सोनांगौ बेवहाय जोंनि बुंनायानो बांसिन मागोन रज'गोन बेनिखायनो बे सिमाखौ क्लियार खालामाखै हारिखै होननानै गोनो गोथो जानायनि बाथ्रा गैया जों रायजो राजा बिथांमोनखौ खावलायदों दैदेनगिरिफोरखौ खावलायदों जे धैर्य सहकारे बेखौ लामा नायनांगोन आरो जों फोथायनांगोन जिहेतु जों जि एसुरेन्सखौ सरकारखौ मोन्दों बेयो जास्ट भुवा एसुरेन्स नङा बे प्रेक्टिकेल एसुरेन्स सिनसियारलि जोंनि एसुरेन्स होदों बेनिखायनो जों गासैबो गोजोनलायदों आं लास्टआव बेखौनो खावलायदों जे जोंहा जिहेतु स्ट्रागोला जोबाखै मुभमेन्टआ जोंहा सोलिबाय थादों बेखौ लुगैदों आलादा रायजो बेखौ मोनागौमानि जों जिरायना थानाय बाथ्रा गैया दिनै जों सुक्ति खालाम दसे साननैसो बे जिखिनि बेबस्था मोनगोन बेखौ जों बिनि गेजेरजों जातिखौ राजखान्थि बिथिङाव सोलोंथाइ बिथिङाव आरो गुबुन गुबुन बिथिङाव जों दावगाहोनायनि गेजेरजों जोंनि मुभमेन्टखौ जों पलिटिकेल लांबाय थानि आरो बेखौ जों साफ्रोमबो प्रस्टुत जाना थानि बेखौनो खावलायनानै नोंथांमोन गासैखौबो साबायखर बावो गोजोन्थों जों आर'ज गाबसिगोन बिनि सिगाङावनो बिथां इउजि ब्रह्मखौ फंनैसो गुसुं बुंनो थाखाय खावलायबाय गोदान बर' गोरोबथा खालामनायनि मुङाव जायफोरनाखि दिनैहाय एबा दिल्लीनि हादोरनि केपिटेल बेवहाय जमा जाफैदों आरो दिनै राजघाटआव जों आर'ज गाबनो थाखाय ज' जाफैदों बिथांमोन गासिनोबो गोथार फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय आरो बाहाय एलडिपि प्रग्रेसिभ दुलाराय बर' फरायसा आफाद TJS-CPM UPPLनि दैदेनगिरिफ्रा बाहाय ज' जानानै दंफैयो बिथांमोननोबो आंनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय जाय एकर्डखौ खालामनो थांगासिनो दं बिनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा नोंथांमोना अलरेडि खोनाबाय दा आं गेजेराव मोनसेल' बाथ्रा बुंनो सानो आरो एकर्डआवनो गासैबो जोबनानै थाङा एकर्डसिम मोनसे कमिटमेन्ट थायो एन्ड आफ्टार एकर्ड मोनसे कमिटमेन्ट थायो दा आफ्टार एकर्डनि जि कमिटमेन्ट बे बयनिफ्रायबो देरसिन कमिटमेन्ट बे कमिटमेन्टखौ लाखिनो हायाबा जोङो खुनु एकर्ड खालामनानै जेबो मोनफुंनोबो हानाय नङा एबा आन्दलन खालामबाय थानानैबो जों जेबो मोनफुंबाय थानाय नङा मोनसे हारिया आन्दलननि नामाव
आन्दलन खालामबाय थानानैबो जौगानोबो हाया आरो रैखाथिबो मोननो हाया। दा बे खारनाव दिनैहाय मोनसे टाइम सिचुवेसनखौ नायनानै गोरोबथा खालामनो ओंखारदों आरो बे आफ्टार एकर्डनि जि कमिटमेन्ट बे कमिटमेन्टआ जुदि जोंना गोख्रों जायोबा सिमायाबो जानानै थांगोन, गासिबो जानानै थांगोन आरो जोंनि मोननांगौ अधिकारखौबो जोङो मोनबाय थागोन आरो उननि सोमावसारनायफोरखौ जोङो राजनैतिक भाबैनो मोनसे सोमावसारनायनि हाबाफारिखौ लानानै थांगोन। दा गाबोन एकर्ड जानाय लोगो दिनै एकर्ड जानाय लोगो लोगो आन्दलना जोब्बाय बेबायदि बुंनो नाजानाय जादों। नंगौ मोनसे रोखोमनि आन्दलना जोब्बाय, नाथाय एकर्ड इमप्लिमेन्टेसनाबो मोनसे मुभमेन्ट आरो बेखौ मुभमेन्ट बादि लांनांगोन स्पिरिटआ। जायफ्रा एकर्ड खालामगोन गाबोन इलेक्सन देरहागोन पावाराव फैगोन बिसिनावबो जुदि बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायखौ मोनसे मुभमेन्ट स्पिरिटजों लांनो हायाबा पावार पलिटिक्सल' खालामलांबाय थायोबा एकर्ड इमप्लिमेन्ट निउ पेज अफ मुभमेन्ट बेखायनो बेखौ ब्रड बेसआव बयबो नाजावलायलायनाय दिनै जों रंजा खुसियैनो आरो रायजो नांगौ जे जों जि गोरोबथाखौ खालामदों जोङो गोबां बाथ्रा गोबां बिथिंखौ फैबाय आरो जों बेखौ जाफुंहोनो